लोगोफोर, गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआनो जाहैबाय दिनै आङो उन्दै गथ'नि देलायनानै दिन्थिनो नागिरदों। फैदो बिदिब्ला आंनि देलायनायखौ नायलांदोनि, जाबाबो जायाबाबो देलायलायनोसै। दे बिदिब्ला आं भिडिअखौ जागायलांसै, फैदो नायलांदोनि। नै आं दायो ससमाखौ खुनानै लाबाय। ओमफ्राय आंना मेगना मानदों एसे एसे। ओमफ्राय नै बे जिजोंनो मोखांखौ एसे सुनानै लानोसै दैजों। आयै थान्दा मोजां मोनलायलायदों मेगनाव। नै सुनानै लाबाय आङो, नै साफा जाहांबाय। गोदोनाखौबो सुनानै लाबाय। उन्दुनोसो ओंखारसोदोंमोन आङो। ओमफ्राय नैबे जिजोंनो मोखांखौ हुगारफिननोसै। नै हुगारखांबाय आङो। ओमफ्राय नै दाना निभिया क्रिम फुनलायनोसै। आङो निभिया क्रिम लानो मोजां मोनसोयो, मोखाङा गुरै जायो बेखौ लाबाथाय। आयना नायनानै फुनबाय नै आङो क्रिमखौ। नै फुननाया जाहांबाय, हुगारबाय आङो। आंखौ गोरलायबाय, हर हराव ओंखाम जाखांबाथाय गोरबाय थायो आंखौ। नै दाना सिसि फुनलायनोसै, सिसियाबो जोबथारनोसै फिसाथार। नै सिसि फुनब्ला एसेबाबो गुफुर नुयोना मोखांखौ, ओंखायनो सिसि फुननोसै। नै थुब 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 फुनना लाजोब्बाय आं। दाना हुगारनोसै आखाइजोंनो। मेकापथ' खालामनो रोंखाया, बेफोरजोंनो देलायलाबायनोसै आरो। नै फुनखांबाय, एसे गुफुर नुबाय दा, थान्दा मोनदों मोखांखौ मोजांनो गुरै मोनलायलायदों। नै फुनखांबाय आङो। दाना आं मा फुनबावगोन, मेगना मानबाय थादोलै आंना, सादोबो, गाबदो गथ' गोरलैया गाबथिदो अनजिया। आव आगै सना गाबनो नाङा दे। मिनिबाय। नै दाना पाउडार फुनलायनोसै, पाउडारखौबो जा बुरजा लाखायो। र' पाउडार फुनग्रा नै बेखौबा मा बुङोथाय, फुनबाय आरो बेजों थुब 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 फुनजोब्बाय। नै दाना हुगारनोसै आयना नायनानै। हुगारखांबाय, आग्लायबाय बेखौबो फुनस्रानोसै ओरैनो गारस्लायस्लाय। नै मेगनावसो मायाबा हाबबाय नामाथाय, ख्रेब ख्रेब मोनदों। ओमफ्राय दायो मा फुनगोन आं सानदों र', आयनासो नायस्राबावबाय खनसे। नै आइब्रुस फुनसै, आखिनोसै एसे, आयना नायना आखिनोसै। नै आखिखांबाय, जाबायदां माथो, जाबायलै। नै दाना मेकापआबो गन्थंखौनो गोलाव बानायग्रोनोसै र'। नै गन्थं आखिग्रोना लाबाय। आइमोना टिभियाव कृष्ण नायदों, गाबसोदों टिभियाव, बेखौनो एक्टिं खालामदों आङो, जोहोलिथार। ओमफ्राय नै गन्थंआव बेखौ फुनलायनोसै आङो, माबा बुङो बिदि फुननायखौबा। नै एसे गोलाव नुहांबाय। आं मेकापखौनो खालामनो रोङा, ओंखायनोथ' बुंजादों आङो भिडिअ खालामबाबो मेकापबो बानायनो रोङा माया ओरै। आं मेकापखौनो खालामनो रोङाबा मा होननानै खालामनो दे, जायाफोरा मा हामासो नुयो आंखौ मेकाप खालामनो रोङा गारा खालामबाथाय। माबादि देलायलांबाय थाथोंसै। र' दा एसे सानदों मा फुनगोन आं। मेगनाव फुनसै, आखाइजोंनो फुनसै, माबादि नुगोनथाय। नै बे कालारखौ फुननोसै आङो, फुनहांबाय। नै बोरैबासो नुदों माथो, फुननोसै अब्लाबो। नैलाय फुननायानो जाथाराखै। मालायफोरा माबायदि मेकाप खालामसोयोथाय, आं नायबाबो रोङानो सोलोंबाबो। ओमफ्राय नै आइकनिक फुनलायनोसै। नै जोबसिगोन आंना आइकनिकआ, बेसेबांसेबांल'सै। गोलावद्राय दिहुनना फुनबाबो थबस्र' थबस्र' बायस'सोयो। फुनबाय आङो, नै फुनखांबाय। मेगनाव कालार फुननायाथ' जाथारासै हनै, फुनाबाबो जास्रागौमोन ना बेखौ। थाथोसै दे फुननायनि फुननाय। ओमफ्राय नै दा लिपस्टिक फुनलायनोसै। मा कालार फुनगोन र', नै आखाइजोंनो फुनलायनोसै आं लिपस्टिकखौबो। फुनबाय आङो, नै जासाबबायना ओरैनो नायसाब साब। नै आखाइयाव नांलानाया माजों हुगारबावगोन आं बेखौ दा? ओइ दख'नाजोंनो हुगारस्रानोसै आं। ओमफ्राय दा मा फुनगोन? फथा फुनलायनोसै आङो। नै बेखौनो लानोसै, फथाखौबो गोसोम फुननोसै। फुनखांबाय नै। ओमफ्राय सिन्दुर फुनथ'ला दिनै। गथ'नि देलायनायालाय आरो सिन्दुर लाबाथ' आरो बुरैनिसो जागोन ना, ओंखायनो खानाय हनोसै। हबाय आं खानायखौ, नै हखांबाय। नैबे फिथाजों आङो खानाय गुसुं खालामना नायनो मायदों। खानाय गुसुं बानायनायनि फरमुलाखौ भिडिअ खालामखांबायना, ओमफ्राय मोसागारदों एसे। र' खालामना नायनि माबायदि जागोनथाय। नै बे फिथाखौ उनथिंजाय खाहरनानै लाबाय। गथ'जों रायलायदों आङो। ओमफ्राय नै बिदि खाहरनानै उनथिं सोसननांगौना, बेखौथ' आं भिडिअ खालामखांखाबायमोन। नै ओमफ्राय बेबायदि खानानै लादो खायलेंहै, सिदा खानो नाङा, बेन बायदिसो खानो नांगौना। नै एसे जाहांबाय, बांद्राय मोजां जायाखै दिनै। ओमफ्राय नै बेखौ लाना नायदों आरो माबायदि नुयो। ओइ मोजां नुथाराखै आङो, मोजां जायाखै दिनैनिया। खेवफिनस्राबाय। नै खानायखौबो एसे सिनबाय, मुथुवा सिनना होबाय आंनि खानायखौ ससे समान बानायनानै होबाय। ओमफ्राय नै बे खानायखौ खाथुमसै आङो, साइड साइडआव खाथुमबाय, बिथिंबो खाबाय। मेगना मोस्ला मोस्लि नुसोदों आंखौ। नै ससमा गानफिनबाय आङो, स्रां नुबाय दासो। मोसागारबाय स्रां नुनायनि। मा गित मोसादोंमोनथाय बावगारलायलांबायसो गितखौबो। मोसाबाय था नों अनजि हारसिंनो। ओमफ्राय र' ड्रेस सोलायनोसै आङो। नै बेफोरखौनो नायथ'दो आं ड्रेस सोलायगौमानि र' नेथ'। नै ड्रेस सोलायनानै फैबाय आङो। माबायदि नुदों लोगोफोर? खोन्थाहरलायलायदो माबायदि नुदों। गथ' बायदि नुखोना नुवासै आंखौ? गथ'नि ड्रेस गाननानै फैबाय। ओमफ्राय ड्रेसा आंनि खासो दै, गुमैनिसो दां होननानै बुंनो नाङा, ड्रेसा आंनि खासो। नै ओमफ्राय बे बिबारखौ आं खानायाव थुगोन बायदि जादोंमोन, ओमफ्राय माहा थुगोन मा मागोन, नै गस्लायावसो थुस्रानोसै आङो। नै गस्लायावसो थुबाय आङो ओरैनो साइज नुनायनि। नै ओमफ्राय आङो एसे खोमसि जाबायमोन ना, मबाइल लाइट होना होबाय आरो स्रां नुथों होननानै। सानि गस्लाखौ खुफिनबाय आङो गरम मोननायखाय, गरमथारना, फेन लाबाबो जा गरम जाखादों, गरम बोथोर नालाय आरो गरम बोथोरा जोबहां जोबहां जाबाय नालाय ओंखायनो। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै, बाय बाय।